गिबियावनो बड'लेण्डनि मोनफ्रोमबो निउस चेनेल गासैखौबो जों साबायखर बावगोन जोंनि हांख्रायनाय लेखा नोंथांमोना नुजाफैबाय आरो नैथियाव बड'लेण्डनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम जोंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय दिनै नैबे प्रेस मिटनि गेजेरजों जों मोननैसो बाथ्रा एसे क्लेरिफिकेसन जोङो मोननो हास्थायदों बेनो जाहैबाय मैया बनसुनि सासे सुबुं फोनांजाब नेहाथारि बिथां सन्जय नार्जारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरिद आफादगिरि सार मुस्रि दिपेन बर' बिथांखौ नंखाय बाथ्राखौ रिफारेन्सआव लाबोनानै जि बिटिसिनि मानगिरिद बारग' चिफ हाग्रामा महिलारिजों कम्पेयार खालामनाय आरो माखासे कालार फुननायनि जि एसे सुलुन लादों बेखौ जोङो फार्स्टलि कन्डेम खालामदों आरो बिथांमोनखौ खावलायगोन बेबायदि नंखाय बाथ्राफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि मानगिरिद आफादगिरि बिथांमोनखौ माने कालार फुननो नाजानाय बेबायदि सोरबा पलिटिकेल हान्जानि दैदेनगिरिफोरजों कम्पेयार खालामनो नाजानायनिफ्राय गोजानाव थानांगौ बेखौ आरो बेबायदि एलिगेशन्सफोर लाबोनायफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ जों बेखौ स्ट्रंलि बिथांमोनखौ दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जों माने खावलायहरदों आरो सन्जय नार्जारि बिथाङा मैया जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरिद आफादगिरि सार दिपेन बर' बिथांखौ बुंदों जे माने बड'लेण्ड मोननायनि जोंनियाव क्राइटेरिया गैया बड'लेण्ड होनो थाखाय सरकारा जेबो पलिसि गैया होननानै दिपेन बर' सार बिथाङा मिडियायाव बुंदों बा बेबायदि बिबुंथि लाखिदों होननानै बुंनायजों लोगोसे हाग्रामा महिलारिजों माने बेबायदि कम्पेयार खालामनो बिथाङा नाजादोंमोन नाथाय बेखौ जों एसे क्लियारिफिकेसन जों होगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगिरिद दिपेन बर' सार बिथाङा मालाबाबो बेबायदि बुंदों बा बेबायदि बिबुंथि लाखिदों होननानै बुंनायजों लोगोसे हाग्रामा महिलारिजों माने बेबायदि कम्पेयार खालामनो बिथाङा नाजादोंमोन नाथाय बेखौ जों एसे क्लियारिफिकेसन जों होगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगिरिद दिपेन बर' सार बिथाङा मालाबाबो बेबायदि बिबुंथि लाखिफेराखै आरो बेबायदि बुंफेराखै नंगौ मोनसे समाव मोनसे बिबुंथिनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों जाय बाथ्राखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बा भारत सरकारा बुंदोंमोन जे जोंनियाव सेपारेट स्टेट दानायनि क्रिएट खालामनायनि जेबो पलिसि गैया होननानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बुंदोंमोन बे बाथ्राखौनो माने रिपिट खालामनानै सार बिथाङा फोरमायनो नाजादोंमोन जे माने जुदि पलिसि गैयाब्ला पलिसि दिहुननो नांगौ पलिसि बानायनो नांगौ बे बाथ्राखौसो बुंदोंमोन दा बेखौनो लानानै कमप्लिट सेन्टेन्सखौ बिथांमोना फकासाव लाबोआलासिनो जिखिनि ससे बाथ्रा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ पलिसि गैया होननानै बुंदोंमोन सेपारेट स्टेट दानायनि पलिसि गैया होनना बुंदोंमोन बे बाथ्राखौ सार बिथाङा रिपिट खालामनाय बे ससेल' बाथ्राखौ लानानै बिथांमोना मैया माने मिडियानि सिगाङाव बुंदों माने मोनसे एलिगेसन लाबोदों जे माने हाग्रामा महिलारिया 2018आव जुदि आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि क्राइटेरिया गैया होननानै बुंदोंब्ला दिपेन बर' सार बिथाङाबो माने क्राइटेरिया गैया सरकारहा जेबो पलिसि गैया होनना बुंदों होननानै बेफोर बाथ्राफोरखौ लाबोदों खिन्थु बियो कमप्लिटलि बेसलेस बाथ्राफोरखौ माने कमप्लिट मा मिनिंजों मा बुंदों बेखौ एसे मोजाङै स्टाडि खालामनानै खोनासंनानै नायनानै लाना बाथ्राफोरखौ बुंनाया मोजां नंखाय बाखाय बबेबा ससेखौ माने दाननानै काट खालामनानै बबेबा ससेखौ आन्था पिकआप खालामना बाथ्रा बुंनानै कालार फुननायनिफ्राय गोजानाव थानांगौ बेखौ जोङो खावलायगोन आरो सन्जय नार्जारि बिथांखौ जों खावलायगोन बिथाङा मैयानि जि माने मिडियानि सिगाङाव बाथ्रा बुंनाय बेखौ बिथाङा क्लियारिफिकेसन होनांगौ उइथ सरि बिनानै निमाहा बिनायजों लोगोसे बिनि क्लियारिफिकेसनखौ बिथाङा होनांगौ बेखौ जोङो स्ट्रंलि दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों जों सन्जय नार्जारि बिथांखौ खावलायगोन आरो उननि समावबो जाहाथे नंखाय बाखाय बेबायदि कालार फुननो जाहाथे
दा नाजाथों बेखौ जोंनिफ्राय गोख्रोङै खावलायनाय थागोन आरो जुदि बिथाङा थाबैनो जुदि मैयानि बे मिडियायाव बुंनाय बाथ्राफोरखौ उथायनानै लायाब्ला निमाहा बियाब्ला बिनि माने हेंथायै जोङो आयेनिक भाबै बिहित बेबस्था लानो जों प्रस्तुत जानानै दङ। थेंक इउ।